खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसि आवनो बर' रावखौ नासयनाय बे समाव नुनो मोननाय जादों बर' राव हांखोजों लिरनायखौ नुनो मोनाखै जेराव तामुलपुर इन्टिग्रेटेड डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसनि गेटनि साइनबर्डआव बर' रावजों लिरनाय नुनो मोनाखै मख'जाथावदि तामुलपुराव गोदानै लुफुंजानाय इन्टिग्रेटेड डिस्ट्रिक्ट कमिशनार आईडीसी मावख'आव साइनबर्डखौ लानानै असमिया आरो इंराजियावल' लिरनाय नुनो मोननायनि उनाव बिटिसिआव बर' रावखौ नेवसिनायनि सायाव गासै बर' रायजो राजाफोरा रागा जोंखांनाय फोरमायथिदों। गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय सोंखारिनाय जादों। गोबां सुबुंफोरा अजद दिखांदों दि बिटिसिआव मावख'आरि सोरखारि साइनबर्डनिफ्राय बर' रावखौ बोखारनाया बेसे गनायजाथाव, जाय आसामनि मोनसे हेफाजाबगिरि मावख'आरि राव जानानै आरो भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव सोफाजानाय रावा दिनैनि समाव गावनि हायावनो एबा गावनि ओनसोलावनो बाहायजानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। बेराफारसेथिं गोबां सुबुंफोरा दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। बे आयदानि सायाव गोख्रों फिनजाथाय होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभायाबो ओनसोलाव बर' रावनि हेंथायै नासयनाय जाथायखौ सोंखारिदों। ओनसोलाव बर' रावनि हेंथायै नासयनाय संबिजिरारि आरो खुंथायारि गनायथि होसेयावबो बर' रावखौ साइनबर्डनिफ्राय बोखारनायनि सायाव सुबुं समाजनि दैदेनगिरिफ्रा सोंथि खालामदों। थाबैनो बे गोरोन्थिखौ फोसाबनो खावलायो। मावख'आरि साइनबर्ड आरो सुबुं फोनांजाब राहाया ओनसोलनि थागिबि हारिफोरनि रावारि सिनायथि आरो संबिजिरारि मोनथायफोरखौ दिन्थिनांगोन। एबसु आरो बर' साहित्य सभानि थान्दैफोरा इयुनाव बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय फोसाबनायनि राहा खावलायो आरो बुङो दि बर' राव रायज्लायग्रा हारिनि सिनायथि आरो संबिजिरारि मोनथायफोरखौ दिन्थिनांगोन। एबसु आरो बर' साहित्य सभानि थान्दैफोरा इयुनाव बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय फोसाबनायनि राहा लानो खावलायो आरो बुंबावो दि बर' राव रायज्लायग्रा हारिनि सिनायथि, उनमोनथाय आरो मान सन्मानखौ रैखाथि होनो थाखाय रावारि मोनथायखौ मान होनाया गोनांथार। गासैबो बर' फरायसा आफाद, बिटिसि खुंथाय, बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो गोबां बर'नि आफादफोरखौबो नोजोर होनो खावलायदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारिया 30 कौटि रांनि नंखाय रां जाख्ल'नाय आरो नंखाय एल'केशन लेटार स्केमनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'जाथावदि मैया बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावनि नंखाय सागान होनाय, नंखाय मावख'आरि लेटार आरो गासै 30 कौटि रांनि थगायनाय रां थिसननायनि सोमोन्दै खेंफोरथि होनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियो। प्रकाश बसुमतारिया दाबि खालामदों दि राजिब ब्रह्म मुंनि सासे सुबुङा आंनि नंखाय सागान होनानै नंखाय मावफुं सोद्रोमानि लेटार बाहायनानै WPT आरो BC बिफाननिफ्राय 20 कौटि रां आरो समाज अनसाय बिफाननिफ्राय 10 कौटि रां गासै 30 कौटि रां एल'केशन लाइजाम दिहुनदोंमोन होननानै नंखाय फोसावनायनि सायाव बिथाङा खेंफोरथि होयो। बेराफारसेथिं बिटिसिनि EMनि नंखाय सहि आरो नंखाय अफिसियेल लेटार होनायनि दायाव सासे सुबुंखौ खाबाय। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारिनि नंखाय सागान खालामनानै नंखाय मावख'आरि लेटार बाहायनानै 30 कौटि रांनि नंखाय रां होनायनि दायाव क'क्राझार पुलिसआ सासे सुबुंखौ हमनो हायो। रबिबारखालि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै प्रकाश बसुमतारिया बुङो दि 10 आरो 11 मार्च खालारखालि राजिब ब्रह्म मुंनि दायनिगिरिया नंखाय सागान आरो नंखाय मावफुं सोद्रोमानि लेटार हेडखौ बाहायनानै WPT आरो BC बिफाननिफ्राय 20 कौटि रां आरो समाज अनसाय बिफाननिफ्राय 10 कौटि रां रानना होदोंमोन। नाथाय नंखाय डकुमेन्टफोराव बिथांनि मुङाव आबुं सागान दंमोन, जाय सन्देह सोमजिहोदोंमोन आरो जोबथारनायाव थगायनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बिथाङा फोरमायबावदि क'क्राझार पुलिसआ राजिब ब्रह्मखौ दासान्दि खाबाय आरो नायबिजिरनायखौ जागायबाय होनना बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। जम्मु काश्मीरनि गोथौ ओनसोलाव सनिबारखालि उदखारिनि हेंथायै अपारेशन खालामनाय समाव गोजौ हाजोनिफ्राय गालिननानै गोग्लैनायाव भारतारि पाइकनि मावख'गिरिनि जिउ खहा। जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि गोथौ हाखराव गोग्लैलांनायाव लेफ्टेनेन्ट बिरेसर ग'स्वामीनि जिउ गोमायो। उत्तराखन्डनि थागिबि आलम'रा जिल्लानिमोन लेफ्टेनेन्ट बिरेसर ग'स्वामीआ। फिन आरोबाव बर' समाजाव मानसि गोमानाय जाथाय। सासे गथ'नि बिमा एबा हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दं। परबजरा टिपकाय बन्दर गामिनि 27 बोसोर बैसोनि दुरलाय मोसाहारिया थांनाय 5 अक्ट' खालारनि बेलासेनिफ्रायनो
गोमानानै दं। मख'जाथावदि आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, खारखोमानाय, गावनि गथ' गथाय फिसाय गोनां न'खर गोनांखाब्लाबो गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवा एबा गुबुन मोजां मोननाय सेंग्राजों खारनाय थांनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि टिपकाय बन्दर गामिनि 27 बोसोर बैसोनि हाबा जाखानाय गावनि गथ' सासेखौ गारनानै बहाबा गोमानानै दं। न'खरनि मानसिया खौरां लासियावबो दासिमबो मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला होखानाय नम्बर 8473979657 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों। फिसायजों लोगोसे न'खरनि सुबुंफोरा जेरावखि थाया मानो न'सिम थाबैनो फैफिनो एबा खावलायदोंदि थाबैनो फिसायनि न'खराव फैफिननो थाखाय। बेनिखायनो दुरलाय मोसाहारिखौ जुदि सोरबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो खावलायदों। हादोरसायाव फिन गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि गोहोम। रिक्टार स्केलाव 5.3 मेगनिटिउड गोहोनि बांग्रिं मावनाया मैया हरनि 11:34 रिंगायाव मावो। बांग्रिं मावग्लुंनायनि मिरुआ भुटाननि पुनाकानिफ्राय 5 किल'मिटार गोजाननिफ्राय जादोंमोन। गुबुन गुबुन जायगाफ्राव बांग्रिं मावनायनि गोहोमखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बांलादेश, नेपाल आरो भुटानावबो गोहोम गोग्लैदों। फिन आरोबाव गासै ट्राइबेल माहारिखौ लानानै गोदान आफादनि जोनोम। बे आफादा नङा हाथियार लाग्रा आफाद। बे आफादा नङा आलादा रायजो दाबिनायनि आफाद। मैया UTCFA मुंनि गोदान आफाद जोनोम होखांनायनि उनावनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गेबेङै फोरमायथि UTCFA नि आफादा थांनाय मैया सिन्दिसर आमलिगाद मरिगावआव आसामनि गासै ट्राइबेल हारिफोरखौ लानानै गोदानै इउनाइटेड ट्राइबेल क'अर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम थामहिनबा UTCFA मुंनि गोदान आफादखौ जोनोम होयो। बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथांमोना बे आफादा गोजोन, खौसेथि आरो थार लामाजों दैदेननायखौ दिन्थियो। बे गोदान आफाद जोनोम होनाय हाबाफारियावनो बाहागो लायो गोबां ट्राइबेल माहारि आफादनि सोद्रोमाफोरा। फारियै बनसुनि प्रेसिडेन्ट बनजित मन्जिल बसुमतारी, जेनेरेल सेक्रेटारि नबज्योति सोरगियारि, लिटसं अरंपार थामहिनबा कार्बि ससियेल एक्टिभिस्टनि माखासे दैदेनगिरिफोर। बेबादिनो अल टिवा स्टुडेन्ट इउनियननि बिमन प्रतिम मासरां प्रेसिडेन्ट। बेबादिनो राभा क'अर्डिनेशननिफ्राय गबिन्दा राभा, जनार्दन पेगु, रत्नेश्वर देउरि, मनबन केमप्राय, देबकुमार पेगु बायदि बायदि आफादफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। आसामनि टेट बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। बर', गार', मणिपुरि आरो हमार रावनि थाखाय स्पेशेल आसाम टेट 2026 नि आनजादनि अक्ट'खौ फोसावबाय। लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि लेभेलनि थामहिनबा LP आरो UP लेभेलनि आनजादा फैगौ 28 जुन रबिबार खालि खुंफुंजागोन। बेनिनो एडमिट कार्डखौ 12 जुन फुंनि 11 रिंगानिफ्राय sebaonline.org आव डाउनलड खालामनो हागोन होननानै बे समाव नटिफिकेशनखौ फोसावनानै होबाय। आसाम सोरखारनि गोदानै थिसनजानाय केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिखौ तामुलपुराव गाजा गोमजायै दुंब्रुदै बरायनानै लादों। आसामनि गोदानै केबिनेट मन्त्रि बिबान मोननायनि उनाव बिस्वजित दैमारिखौ तामुलपुर जिल्लायाव गाजा गोमजायै बरायदों। तामुलपुर आन्चलिक दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव मोनफ्रोमबो हारि माहारिनि फरायसा आफादजों लोगोसेनो धोरोमारि आफाद, समाजारि आफाद गौथुमनि बिबानगिरिफोरजों लोगोसे BPF आरो BJP दोलोनि दैदेनगिरिफ्रा आसामनि गोदानै केबिनेट मन्त्रि बिबान मोनफुंनो हानाय बिस्वजित दैमारिखौ गाजा गोमजायै बरायो आरो मान बावो। आसामनि गोदानै सायख'जानाय केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियोदि समस्थिति गोबां रायजो राजाफ्रा आसा फारिनानै जौगाथायनि खामानि मावनो आंखौ देरहाहोदों। रायजोफोरनि बे आसाखौनो लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै मा बिबान होनाय जायो बेखौ नायनानै मोनफ्रोमबो हारि माहारिनि जौगाथायनि थाखाय फैबाय थानाय समाव गोख्रों खामानि मावलांगोन। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्लायाव गोदानै बेखेवजानो गोनां जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'आव बर' रावजों लिरनाय गैयैखौ लानानै खेंफोरथि होयो बिस्वजित दैमारिया आरो थाबैनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायो। सालाकाटियाव जर'खा केन्सार सांग्रांथि हाबाफारि लादों। सुबुं माहारिनि गेजेराव केन्सार होबथानाय
थाब आनजाद नायनाय आरो गोर्बोनि केन्सार भेक्सिनेशननि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव मोनसे जर'खा केन्सार सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जालाङो। बे हाबाफारिखौ आसाम केन्सार केयार फाउन्डेसन आरो जिल्ला सावस्रि गौथुम क'क्राझारनि हेफाजाबजों बिटिसि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारिया जागायदोंमोन आरो बे हाबाफारियाव सालाकाथि बियाबनि गामिनि थान्दै गासै गं 12 बिसिडिसिनि मासिगिरि आरो गं 14 फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों लोगोसेनो सा 300निबो बांसिन बाहागो लागिरिफ्रा बाहागो लादोंमोन। फिन आरोबाव एलपिजि सिलिन्डारनि बेसेना बांदों। फिन 29 रां बारायदों। न'खरनि बाजेटआव मोनसे गोदान झटका होननानै बुंनांगोन। बेबादिनो सिलिन्डारनि थाखाय न'खरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 29 रांसिम बांनायखौ लानानै गोबां अजद दैखांदों रायजो राजाफ्रा, गेस बाहायगिरिफ्रा, जायनि थाखाय हादोरनाङैनो गेस बाहायगिरिफोरनि सायाव रांखान्थियारि नारसिननाय फैदों, जेराव गोजौ थाखो गाहाय थाखोनि सुबुंफोरा बेनि सायाव जिंगा सिखांनाय फोरमायदों, जायनि जाहोनाव लाख लाख न'खरफोरनि थाखाय ओंखाम संनायनि थावनि खरसाया बांनो गोनां जादोंमोन। गोदानै बांनायनि जाहोनाव न'खरनि रां बावजाखौ गोहोम खोख्लैगोन होनना साननाय जादों। गुबैयै थांना थानायनि बेसेन बांनायनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनो गोनां जादों। 2026 इं मायथाइनि ASSB-जों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हानायजों लोगोसे सालाकाथि दख'रानि सिंनि 50 जौसिन सारि थामहिनबा टप 5आव जायगा आवग्रिनो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ मैया सालाकाथि दख'रा एबसुनि बानजायनायाव दख'रानि नब्लाङाव बरायनाय आरो मान बावनाय जायो। मख'नो गोनांदि एबसुनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै सालाकाथि दख'रा एबसुआ बोसोरफ्रोमबो बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बेबादिनो सालाकाथि दख'रा एबसुनि मानिजाथाव आफादगिरि दनेन नार्जारि बिथांनि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलाव एबा गेवलां सावराय मेलखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि रातिया बसुमतारि बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगाखां होयो मिरु एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। लोगोसेनो बे मेलावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों हरिनागुरि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि बिबि प्रसाद ब्रह्म बिथाङा। सालाकाथि दख'रानि सिङाव गासै टप 5आव जायगा आवग्रिनो हानाय गुन गोनां फरायसाफ्रा फारियै सेथियाव दङ मृन्जय मुसाहारि, आमलायगुरि गासै 484 नम्बर 80.66 जौखोन्दो मोनो। नैथियाव दङ बेलिसा ब्रह्म, खोला बर' दुरसाकाथि गामिनि गासै 478 नम्बर 79.67 जौखोन्दो। थामथियाव दङ अनुज कुमार नार्जारि, 2 नं मुराबारि गामिनि गासै 77 जौखोन्दो। ब्रैथियाव दङ दिपामणि नार्जारि, खान्थालगुरि गामिनि गासै 461 नम्बर 76.83 जौखोन्दो आरो बाथियाव दङ दलि बसुमतारि, जलपाइगुरि गामिनि 442 नम्बर गासै 73.67 जौखोन्दो। लोगोसे नादांगिरि दालाइसा आरो सामपुर दालाइसा एबसुनि सिंनि गासै सा 27 मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौबो दुंब्रुदै बरायनाय जायो। बेनि अनगायैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय थांनाय 18 मे 2026 इं अक्ट'खालि बर' बिफाननिफ्राय PhD डिग्री मोननो हानाय आरो आथिखालाव सालाकाथि दख'रा एबसुआव लोगो आफादगिरि बिबानखौ गिलिर बिबान लानानै रुजुननाय मानिजाथाव डक्टर खोमथा नार्जारि बिथांखौबो गांसे मान बिलाइजों मान बावनाय दुंब्रुदै बरायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि प्रफुल्ल ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमनि सोद्रोमा कबिता ब्रह्म, सालाकाथि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल इन्द्र बसुमतारि, सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सन्जीब ब्रह्म, सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बायखोन्दा बसुमतारि, सालाकाथि दख'रा बर' समाजनि आफादगिरि महत बसुमतारि, लोगो आफादगिरि सनेस्वर बसुमतारि, बड'लेण्ड एकाडेमिनि प्रिन्सिपाल IC कनिन बसुमतारि, सालाकाथि दख'रा गाम्बारि फाइखि हान्जानि आफादगिरि जमुना बसुमतारि, सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि देबन सिंह ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरिफोर आरो सालाकाथि ओनसोलनि गुबुन गुबुन गेजेर गोजौ फरायसालिनि फरायसाफोराबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।